मा लानांगौ हाय लोगोफोर हैप्पी न्यू इयार हैप्पी न्यू इयार होनदोब्रा हैप्पी न्यू इयार फ्रेंड्स ए मिनिबाय हैप्पी न्यू इयार बोनला होनला नोंसोर होनखाबाय माथो होननांगौब्रा गासिबो लारि लारि हैप्पी न्यू इयार हैप्पी न्यू इयार फ्रेंड्स नै जों पिंक वाइट गानजोब्बाय नै भिउआ मोजां नुवाखै माने फुरलाला माने मा होनो ए मबाइल माबायालाय खेखे नुदों गल'ल' मा होनो जोङो मन्दिरावहाय थांनो नागिरदों कामाख्या मन्दिराव स' बिदिबा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंबा नायलांबाय थादोलै मालाय दा फुंनि भिउ नालाय फुंनि मा होनोमोनलाय मानिबा गोदोनि नेरसोन लोगोफोर दासो सफैदों दासो गोलोमजोब्बायना मानसिफोरनि अबस्थाखौ नायजों फुजानि माल लानोसै सोंलाय बेसे आरो এইটা সুন্দর মেস দিছি না মেস রুবত আছে বেটা আর সাকিয়া মাবু আর রাখো 20 30 40 50 60 60 90 একটা ভ্যাটুল দে রে এই ফুলখানা আছে এই লাদে মছে এই কানা 200 এই 200 तुमको बोले रिटर्न दे दो হ্যাঁ सफैबाय आरोना लाइनाव थानानै सेस नै फुजा लाजोब्बाय लाइनाव थानानै सेस गावबागाव लाजोब्बाय जाला न' ओंखाम उखैनायजों ओंखाम उखैजोब्बाय सेहेराफोरानो नायदो माथो जाजोब्बाय आंथ' माबा गैबावासो बै सासेखौ दै हरलाय दैबो गैबावा दै गरदसे गैया जेबो गैया माने आंनि उदैयाव दिनै फुंनि ओमफ्राय नायदो लाइनफोरखौ नै बे लाइनखौ ओरै गिदिंजोबनानैसो हाबगोन नै बे मन्दिरावहाय बैयाव मानो इदि लगायदोथाय फाइनालि जोङो बेयाव जोङो बुयै सफैमारबाय नायनो गोसो जायो 3 माहनि उनाव मास मोनथामनि उनाव फैमारबाय आरोना जोङो दे फट' साफाय हरदो थाबायनो जोंहा साब्रै फैलायथिंजाय রাস্তার মাঝে রয়ে না থাকিব রাস্তার মাঝে অযথা রয়ে না থাকিব রাস্তার মাঝে পকেট মারের পৰা সাবধান পকেট মারের পৰা সাবধান এটি বিশেষ ঘোষণা পকেট মারের পৰা সাবধান নিজৰ পকেট নিজে ঠিকে ৰাখক ओइ उल्था जादों नामा खानाया आंनिया बेलाय उल्था रास्ते में रुके मत चलते रहिए जय माता जी बोलते रहिए आने जाने वालों को जय माता जी बोलते रहिए एक बार देख लीजिए अब चलते एबार रहिए जाबाय उल्था जय जादों नामा माता एबार जाबाय होनदों थौ ओइनाय मानसिखाना हांखोनो मोनलायलायनाय नै लाखिदो गोसोमथारदों माथो सान्दुंआबो रानजोब्बाय खोनाय मानसि जाबाय नालाय थोनो संखौ नायदोंमोन आरोना मामानो ओमफ्राय आखाइखौ मिथियाना ओंखायनो जखायखौनो लाबाय आङो नै
কৃষ্ণর জন্য নিতাম একটা কৃষ্ণর জন্য नै गोथाव गोथाव लोगोफोर থাক ছেলে दे ছেলে दे ছেলে दे गोदोरथार माखासे फिसा गोदोर जि गोदोरथार माइरं होसोदो बेयाव फार्स्ट नुफेरबाय आरोना बिदि गोदोर ayolah halangan hasba malas saudara no आंलाय सोर फाया लाखिगोन ना सोनो ang kinadali si mama kaya tuh kok mengenal kasih lain माखो foto mengenal ए नायदो ओमफ्राय खुलुमखांनायफोरा गायनाय जों ट्राफिकखौ नायदो ओमफ्राय थाबायनो थाबायनोबो जायगा गैलालाया नायलाय माबायदि ट्राफिक जादों ओमफ्राय थिं गाहायथिं थाबायलांनांगौ नै जोंबो जों बैनिफ्रायनो लाना फैखानांगौमोन ओमफ्राय मा जाखो बेयावलाय जोंनियालाय जंसन जाबाय माथो नायलाय जादों गब ओंखाम उखैनायनि जानोसै आरोना जोङो आं बेखौ मिथिखाबा मोनसे हटेलाव हाबबाय ओमफ्राय मा मोनजागोन ना नै आयु माबा 3000 माबा माबि नुजोब्बाय आङो ए रुमसो रुमबो दोंलालायोलै नै नोंथांमोन नोंसोरबो रुम थानोबा नै ओइलाय रुम थानोबा थानो लादान रें रानथारजोब्बाय मा जागोन जिरायनो मोना आराम मोनलाय मेगिखौनो जानोसै saya kok datang ke daerah sini. Ang